बेवहाय बिजेपियानो जा बा बिपिएफआनो जा दा बेवहाय हेंथा हिसाबै माने माबा मोनाखै जोङो बेफोर फेक्टर जानो हाया निस्सय कारण जनसाधारणासो गिदिरथ' लास्ट माबाया जाबाय जनसाधारणा होयो माने जनसाधारणा इतिमধ্যে थिक्त अभिज्ञता मोनदों मानसिफोरनि जिथु समस्या हा हुनि समस्या थांनाय बोसोरफोराव इमान बोसोर जाबाय बे बोसोराव आबादारिफोरा जेरैबायदि माने हानि पट्टा मोननांगौमोन बे हानि पट्टाखौ मोनाखै दा जोंहा बेवहाय बे समस्थियाव पिजिआर भिजिआर एक्सना हा फौजि हा इतिमধ্যে गोबां दङ वसुंधरा 1 वसुंधरा 2 इतिमধ্যে थांबाय वसुंधरा 3आवबो जोंनि बे सरकारा जिहेतु आबादारिफोरनो बा कृषकनि आखायाव हा होनायनि बेबस्था खालामाखै अधिकारखौ होआखै बेफोरखौ इतिमধ্যে लानानै जों रायजोफोरनि गेजेराव थांदों आरो रायजोफोरा बेफोरखौनो नागिरदों लोगोसे जितु सानफ्रोमबो बाहायबाय थानाय मुवा बेसाद बे मुवा बेसादनि दा बेसेनखौ खमायनो थाखाय थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो बिजेपि जों दैदेनजानाय एनडिए सरकारा केन्द्रआवनो जा रायजोआवनो जा बिथांमोना खमायनायनि प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय दिनै 11 बोसोर जालांबाय 12 बोसोर जालांबाय बे रखम मुवा बेसादनि मुवाफोरनि बेसेनखौ बांहोनो हायाखै बेखायनो साधारन मानसिनि जाफोर समस्या दङ बे समस्याफोरखौ जिहेतु सुफुंनो हायाखै बेखायनो जनसाधारणा इतिमধ্যে खुब माने प्रकाश खालामदों आरो खुब प्रकाश खालामनानै बे खेबसेयाव 44 नम्बर गरेस्वर समस्थियाव बिजाथिखौ जिखुनु बिजाथिखौ जोंनि हानजाखौ जै खालामनो थाखाय बिथांमोना थांखि लादों जिहेतु दायो दा बेफोरो बिथांमोननि बाथ्रा बेफोर एलाइन जानानैस' मोनसेयानो जागोन थेवब्लाबो मोनसेल' जायोब्लाबो बे फेक्टर जानाय नङा आरो रायजोफोरा इतिमধ্যে मिथिखाबाय बिपिएफआबो सासन खालामबाय बिजेपियाथ' सासन खालामबायनो 2016निफ्राय बे सासन बेबस्थाखौ रायजो राजाया इतिमধ্যে मोनबाय बिसोरो आसलते गरिब मानसिफोरनि बे समस्याफोरखौ लाना बिथांमोना जे माथा खामाया खामानि मावा बे अभिज्ञताखौ लानानै रायजोफोरा इतिमধ্যে थिरांथा खालामबाय जे बिसोरखौ बे खेबाव फेजेननायानो मोजां बा सोलायनाय परिबर्तन इतिमধ্যে रायजोआ नागिरदों बे बिथांमोना जुदि खौसे जादोंब्लाबो बे दासिमावलागै जिखिनाखौ मोनदों जोङो बे फेक्टर जानाय दायो मोनसे आচ্ছা इतिमধ্যে आङो बुंबाय जे मोन 8 दला जिहेतु खौसे जादों आरो बै मोन 8 दोलोनि गुबै थांखियानो जाबाय बिजेपिखौ हारायनाय गते बिजेपिखौ हारायनाय जिहेतु थांखि बेयाव सिपिएमआनो जा कंग्रेसआनो जा अखिल गगैनि रायजो दलानो जा असम जातीय परिषदानो जा जायखिजाया सासे थांबानो बे माने बिजेपिखौ फेजेननाय माबाया जागोन बेखायनो बे जिहेतु बुजाबुजियाव बे हाइकमान्ड इतिमধ্যে माबा जानानै इतिमধ্যে फाइनाल जाबाय फाइनाल जानानै जोंनि दोलोनो इतिमধ্যে मोननै दल होदों बा दावलागै होदों मोननै समस्ति 44 नम्बर गरेस्वर समस्ति आरो भबानिपुर फरभोग बे समस्ति मोननैखौ अलरेडि होबाय दा बे रखमथ' थायोनो जे बे माने तृणमूल पर्यायनि कर्मीफोरा जायो माने गावसोरनि दोलोनि बा बिजाथि थायोबा मोजां बेखायनो जोंनि दोलोनो हो होननानै बेवहायबो नुनो मोनदों गरेस्वर समस्तियावबो नुनो मोनदों बे कंग्रेस दोलोनि माखासे माने किसुमान बे कर्मीफोरा मावथिगिरिफोरा इतिमধ্যে जोंनो बिजाथि नांगोन होननानै दाबि खालामदों बेयो जाया बे हाइकमान्डनि माबा हाइकमान्डजों जिहेतु एग्रिमेन्ट इतिमধ্যে जाखानाय इतिमধ্যে मोन 8 राजखान्थि दोलोआ गते असमावनो मोनसे बिरोधि ऐक्य मन्च दादों आरो बे बिरोधि ऐक्य मन्चआ 44 गरेस्वर समस्तिखौ Cpi-M दोलोनो एगारना होबाय आरो एगारना होनाय लेखायै बे जोंनि Cpi-M दोलोआ आंखौ फैगौ इलेक्सनाव बिजाथि महरै इतिमধ্যে टिकट होनायनि थांखि लादों फाइनालानो आनुষ্ঠাनिक भावे माबा डिक्लेयार खालामाखै नाथाय आंखौनो बिजाथि महरै बेयाव गनायना लादों मथा मथि मोजां नांदों मानो होनोब्ला जोंनि बे गरेस्वर समस्तिया गोदान
आरो बेयाव जथेस्थ' समस्या दङ बे समस्याफोरखौ सुफुंनायाव थांनाय बोसोरफोराव थांनाय सरकारफोरा थांनाय बिजाथिफोरा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे रखम खामानि मावाखै नाथाय जोङो बेवहाय रायजो राजानि जाफोर ज्वलन्त समस्या दङ बे समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय बिधान सभानि सिङाव गोख्रों नाजानाय निस्सय बे बेबस्थाखौ खालामगोन आरो बिधान सभानि बाहेरावबो जोङो बेफोरो दाबि दावाखौ लानानै समस्याफोरखौ लानानै रायजोफोरखौ खौसेथि खालामनो थाखाय नाजागोन रायजो राजाया नोंथांखौ मा जाहोन रायजो राजाया इतिमध्य मख'दों स्वीकार खालामदों बे खेबसेयाव गोदान जा समस्ति 44 नम्बर गरेस्वर समस्ति बे समस्तियाव गोबाङानो बुंदों जे बिजाथिया मोजां पार्टिनि आदर्शआबो मोजां निस्सय जाति धर्म बर्ण निर्बिसेसे बिथाङा खामानिखौ मावगोन आरो बिनिखायनो जोङो गासैबो भटार रायजोफोरा बे समस्तिनि रायजोफोरा जों बिथांनोनो भट होनो थांखि लादों बे रखम इतिमध्य आंनि सिगाङाव फोरमायदों